मानगोनां दानस्रां नार्जारि बिथाङा एमपि इलेक्सनाव गावनि टीमखौ लानानै बिथाङा मा खालामखो मेनि 7 तारिख खालि क'क्राझार टाउनावनो थानाय बिपिएफ अफिसाव दरखं मोखाङावनो लैहोर फंबायखौ दिनै बिथांमोना मोनसे टीम लानानै बिथांमोना होसोदों आरो दिनै बुदों। आच्छा खुलुमबाय। दिनै जों इउनाइटेड फराम एक्स-एनडिएफबि आफाद भटार खौसेथि आफादा दिनै मोनसे खौरां मेल लानो नागिरदों। दा बे खौरां मेल लानो नागिरनायाव जों लेंहरजानाय खौरांगिरि फंबायमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय इउनाइटेड फरामनि जानानै नोंथांमोननो जोङो गोजोननाय जासिबाय आरो लोगोसे दिनैनि गुबै प्रेस रिलिज होनो ओंखारनायाव जोंजोंनो ज' जानो हाफानाय इउनाइटेड फराम एक्स-एनडिएफबिनिनो जोंनि मिरुनिनो मानगोनां भाइस प्रेसिडेन्ट सार जायख्लं बसुमतारी दङ आरो लोगोसे ओइस अन्थक हाज'वारि अर्गेनाइजिं सेक्रेटारि आरो लोगोसे जोंहा बिखायला बिथांमोन दं आरो गोबां जिल्लानि इउनाइटेड फराम एक्स-एनडिएफबिनि बाव बाहागो लादों। दिनै आंनि गुबै प्रेस मिट होनो नागिरनाय बा इउनाइटेड फरामनि गुबै प्रेस मिट होनो नागिरनाया जाहैबाय जे मैया थांनाय 25 तारिख बड'लेण्ड रादाब चेनेलाव जों मोनसे खौरां नुनो मोनदों। बेनो जाहैबाय जोंनि आगोलनि इउनाइटेड फराम एक्स-एनडिएफबिनि मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि दानसोरां नार्जारि बिथाङा मोनसे मैया प्रेस रिलिज होदों। दा बिथांनि माखासे प्रेस रिलिज होनायाव माखासे गोबां कुइसन जादों। बे कुइसननि गेजेराव माखासे जाहोन बिथाङा बिदों आरो बिथांखौ मानो रिसाइबल खालामनानै दिनै बिथांखौ मानो जेनेरेल सेक्रेटारिनिफ्राय एग्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै मानो लाबोनाय जाखो। दा बेनि सायाव बिथाङा दिनै मोनसे जोंनाव इउनाइटेड फरामनाव मोनसे जाहोन बिदों। दा बेखौ लानानै दिनै जोङो गोख्रोङैनो इउनाइटेड फराम एक्स-एनडिएफबि हिसाबै दिनै बिथांनो जों एन्सार हरनो नागिरदों आरो बेजों लोगोसे बिथांजों थाफानाय गासैबो बारग' एनडिएफबिफोरनो जोङो मेसेज हरनो नागिरदों। दा मेन गुबै बाथ्रायानो जाहैबाय जे दिनै मानगोनां दानस्रां नार्जारिया नंगौ जोंनि इउनाइटेड फराम एक्स-एनडिएफबिनि गायसनजेननायनिफ्राय दाजेननायनिफ्राय जोङो ज'यैनो सावरायलायनायनि गेजेरजों जों बिथांखौ इउनाइटेड फराम एक्स-एनडिएफबिनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोङो मोनफुंनो हादों। बे सैथो बाथ्रा। नाथाय जोंनि गेजेराव इउनाइटेड फराम हिसाबै जों ज'यैनो बिदिनो बोसोरसेनि गेजेरजों जोङो ज'यैनो मोजाङैनो इउनाइटेड फरामखौ दैदेनलांदोंमोन। नाथाय दिनै एसे गाबोन एसे मानगोनां दानस्रां बिथाङा जोंनि इउनाइटेड फरामनि माखासे रुल्स प्रिन्सिपालफोरखौ दिनैहाय रुल ब्रेक खालामनानै बिथाङा गावनो दिनै एसे गाबोन एसे जोंनि इउनाइटेड फरामखौ एरायनानै गावनि हारसिंनो साननाय हनायखौ माखासे पुरन खालामनो थाखाय दिनै बिथाङा हारसिंनो जोंनि मोनसेबो इनफरमेसन गैयालासेनो दिनै बिथाङा किसु खामानिखौ मावबोबाय थानायनि थाखाय दिनै जों बिथांखौहाय बार लेंहरसेयावबो बार खावलायसेयावबो दिनै जों बिथांखौ मोनैनि थाखाय जोङो बिथांखौहाय थांनाय 22 तारिख सेप्तेम्बर 2024 बे तारिखआव जोङो बिथांनि 5-6 माससो इउनाइटेड फरामजों इनएक्टिभ जानानै थानाय माखासे समस्याफोरखौ जों सावरायलायनो होननानै फर्मेलि मानि थाखाय थादों बेखौहाय जोङो खुगाजों जों रायलायालासे मबाइलजों जों रायलायालासेनो मेसेजनि गेजेरजों रायलायालासेनो जोङो मोनसे इउनाइटेड फराम एक्स-एनडिएफबिनिफ्रायनो जोङो बिथांनि सिस्टेमेटिकलि जोङो नोंथांनि समस्याखौ लानानै बा नोंथाङा दिनै मा उसुबिदा जादों बेखौ रायलाय होननानै जों सेन्ट्रेलनिफ्राय सावरायलायनायनि गेजेरजों बिथांनो जों मोनसे लाइजामनि गेजेरजों जों खावलायहरदों। बे खावलायहरनाय तारिखआ जाहैबाय डेटआ जाहैबाय 22 तारिख सेप्तेम्बर 2024 जोङो जि जायगा जानो गोनां मिटिं बे जाहैबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरिनि दैजिरि रेस्टुरेन्टआवनो जोङो बिथांखौ लेंहरदोंमोन। नाथाय बिथाङा ओइदिनखालि थाङैनि थाखाय जोङो नेक्स्ट दिनखालि जोङो किसुमान डिसिसन लानो गोनां जादों जे बिथाङा दिनै मानो फैदिया
दिनै बिथाङा दिनै इउनिटि फराम एक्स-NDFB सासे जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै बिथाङा दिनै मानो बाहागो लादिया बेवहाय मा षड़यन्त्र दङ दिनै बेफोरबायदि बुस्थुखौ जोङो सिन्था खालामनायनि गेजेरजों बिथाङा जोंखौ रेसपन्ड होखाला जों साननानै आरो सिगांनिफ्रायनो माखासे बेले बेजे फिसा फिसौ खामानिखौ बिथाङा इन्टारनेटनि मावबोनायनि गेजेरजों दिनै जों सिन्था खालामनानै जोङो बिथांखौ दाख्लैहाय 24 थारिख खालि जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआवनो इउनाइटेड फराम एक्स-NDFB मोनसे एगजिकिउटिभ मिरुनि सावरायनायनि गेजेरजों जोङो बिथांखौ जोङो मोनसे सावरायनायनि थि लाबोनायनि गेजेरजों जोङो बिथांखौ बोख्लायनाय रिसाबल खालामनायनि गेजेरजों सावरायलायनायनि गेजेरजों जों बिथांखौ रिसाबल खालामदों बिनिफ्राय जोंनि इउनाइटेड फराम एक्स-NDFB दानि माखासे समयसाखौ लानानै मावनायाव जोंहा राइटिं पेडआव दिनै दानस्रां नार्जारिनि नाम दङ जे जायगायाव बिथाङा दिनै नामाव थादों राइटिं पेडआव नाथाय दिनै जों जे एक्टिभ गैया जोंहा माखासे खामानि मावनो उसुबिदा जानायनि थाखाय जों दिनै बिथांखौहाय जोंनि फर्मेलि अफिसियेलि लाइजाम हरना लेंहरसो फैयैनि थाखाय जों बिथांखौ मा होनो 24 थारिख सेप्तेम्बरनि नैबे मासनिनो साननैसोल' जादों बिथांखौ जोङो मोनैनि थाखाय जोङो बिथांखौ रिसाबल खालामनानै बिथांखौ जों मा खालामदों जेनेरेल सेक्रेटारिनिफ्राय जोङो बिथांखौ एगजिकिउटिभ मेम्बार जों दोनदों बिनि अखानायै बिथाङा जोंनि जिखिनि रिसाबल खालामनायनि मेसेजखौ जेला मोनो अब्ला दिनै बिथाङा मैया जोंनो होबाय जे आंखौ उइदाउट इनफरमेसन जेबो मोनसे रेसपन्सिबिलिटि गैया जेबो मोनसे जाहोन गैया जेबो मोनसे रिजन गैयालासेनो दिनै बिथाङा दिनै आंखौ मा होनो इउनाइटेड फराम एक्स-NDFB जेनेरेल सेक्रेटारि पदखौ बोखारनानै एगजिकिउटिभ मेम्बार हिसाबै दोनहैदों होननानै बुंदों नाथाय बिथाङा जोंनाव रिजन बिदों नाथाय दिनै आं बेखौनो बुंगोन रिजन बिनाय हिसाबै रिजना गोबां दं बिथाङा नाथाय दिनै रिजन बिनायखौ होनो हाया साननो हागौ आं दिनै बिथां दानस्रां नार्जारि बिथांखौ बुंगोन आं दिनै पार्सनेलि दिनै दानस्रां बिथांजों आंहा पार्सनेलि जेबो गैया आं दिनै लोगो हिसाबै आं दिनै बुंगोन नाथाय दिनै इउनाइटेड फराम एक्स-NDFB हिसाबै जोंहा माखासे दायित्व थानाय माखासे समयसा खामानि मावनो लानाय दायित्व थानाय हिसाबै किसु खामानि अफिसियेलि खामानियाव उसुबिदा जानायनि थाखायसो दिनै जों उपाय गैया बेखौ जों अफिसियेल हिसाबै जों रिसाबल खालामनानै मावनो गोनां जादों दा बेनिखायनो आं दिनै बुंगोन बिथाङा रिजन बिदों दिनै बिथाङा जोंनि जिखिनि इउनाइटेड फरामनि जिखिनि मावनो गोनां खामानियाव बिथाङा दिनै एसे गाबोन एसे दिनै भुल मावदों आं बेखौनो कुइसन खालामगोन दिनै दानस्रां नार्जारि नोंथांनिसिम जे नोंथाङा इउनाइटेड फराम एक्स-NDFB जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै इउनाइटेड फराम एक्स-NDFB जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोंनि मुंख्लं सान थांनाय 14 सेप्तेम्बर 2024 इउनाइटेड फराम एक्स-NDFB बेवहाय मिरु हिसाबै जोङो गुफुरनि दैमालु फोथारावहाय जों इउनाइटेड फराम मा सेन्ट्रेलाइज हिसाबै 32थि मुंख्लं सानखौ जों बेवहाय गाजा गोमजायै दानि मा होनो बिटिसिनि आउट अफ बायहेरायाव थानाय इउपिपिअनि CM मानगोनां मिनिस्टार बसुमतारीखौ जोङो बे हाबाफारियाव लेंहरदों आरो जोंनि साहित्य सभानि बर' थुनलाइ आफाद साहित्य सभानि लोगो आफादगिरि प्रसान्त बर' सारमोनखौ जों लेंहरदों बिदिनो गोबां मोजां मोजां आलासिखौ जों लेंहरदों बाव सेन्ट्रेल हिसाबै जों खुंदों नाथाय जोंनि जेनेरेल सेक्रेटारि मानगोनां दानस्रां नार्जारि बिथाङा गावखौ जेनेरेल सेक्रेटारि होननानै दिनै डिमान्ड खालामदों नाथाय जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जुदि बिथाङा डिमान्ड खालामनो हादोंब्ला जोंनि इउनाइटेड फराम एक्स-NDFB 32थि मुंख्लं खुंनायाव नोंथाङा बबे जायगायाव दिनै बाहागो लाया बे मोनसे कुइसन नोंथाङा जुदि सानदोंब्ला बुजिदोंब्ला नोंथाङा बिनि एन्सारखौ हो जुदि इउनाइटेड फराम एक्स-NDFB नोंथाङा जेनेरेल सेक्रेटारिब्ला बे गुफुरनि मार्टेस मुंख्लं सानावहाय 32थि मुंख्लं सानाव मानो बाहागो लानो हायाखै बे नोंथांनाव मोनसे कुइसन आरो दिनै बेल' नङा बिथाङा दिनै जोंखौ एरायनानै गोबां खामानि मावदों थिग बेबादिनो इउनाइटेड फरामनि माखासे थांखिफ्राव माखासे खामानि मावबोनायाव दिनै बिथाङा जोंखौहाय बहुद प्रब्लेमाव खोख्लैबोबाय थादों थिग बेबादिनो दिनैहाय बिथाङा मैया मोनसे खोथा बुंदों जे इउनाइटेड फरामनि गासैबो खामानि दामानिफ्रा जेसेबांनाखि लग'निफ्राय खालामनाय लग'नि डिजाइन खालामनाय राइटिंफोर बानायनाय माबा माबि खालामनाय बे बिथाङा मैया गावखौ बुंनानै लादों बे गासैबो इउनाइटेड फरामनि जेसेबांनाखि माखासे डिजाइन खालामनाय मडेल खालामनाय बेखौ आं खालामदों होननानै बुंदों नोंथाङा बोरै आं बुंनो हाखो इउनाइटेड फरामाथ' मालाबाबो आं जानो हाया जोंसो जायो नङा होमबा नोंथाङा नोंखौ जानो हागौ नोंथाङा सासे जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै किसु बुस्थुखौ एसे एनै नों बारा मावनांखागोन बेखौ जों गनायो बेखौ जों एक्सेप्ट खालामो नाथाय नोंथांखौ जों दायित्व होदोंब्लाबो फाइनाल टाइमावथ' नों हारसिं जानो हाया बेयाव जों आरो नोंखौ जों बयखौबो लानासो मोनसे फाइनाल जायो अब्ला दिनै नोंथाङा बेखिनि खोथा बुंनायावबो एसे साननो गोनां लाजिनांगौ बाथ्रा नोंथाङा बिनि एन्सारखौबो हो माब्रै आं बुंनो हाखो आरो बिनिफ्राय मोनसे खोथा बुंदों
दिल्लीयाव थांनाय 2023 जानुवारिनि 10 तारिखाव जेला दिल्लीयाव थांदोंमोन बे दिल्लीयाव थांनायावबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद दानि बिटिआर सरकारनिफ्राय दैदेननाय प्रमद बर'नि दैदेननाय आरो जोंनि इउनिटि फराम एक्स-NDFB मानगोनां प्रेसिडेन्ट सिला बसुमतारी दैदेननायावहाय जोङो सानै दानस्रां बिथांखौ जों आरो सिला बसुमतारी बिथांखौ जों आफादगिरि नेहाथारिखौ जोङो दिल्लीयाव दैथायहरफादों नाथाय बेयावबो दिनै बिथाङा दिल्लीयाव थांनायाव गासिबो दिनै आं दिनै बुंबाय थानो गोनां जादों बहा माबोरै हारसिङै गाव बुंनो हाखो जि जायगायाव सासे प्रेसिडेन्टआ दं बे जायगायावहाय दिनै गासिबो दिनै आं बुंबाय थादों बिथाङा बेखिनिखौ बुंनायनि थाखाय साननो गोनां आरो लाजिनांगौ बाथ्रा बेनो बिथांनि रिजन आरो दिनैहाय बेल' नङा नेक्स्टआवहाय थिग बेबादिनो आरोबाव 29 तारिख फेब्रुवारि 2024 डेटआवहाय आरोबाव बिथाङा मा खालामबावदों जोंनो एक्स-NDFB इउनिटि फराम एक्स-NDFB दैदेनगिरिफोरनो मिरुनो प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै भाइस प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै सेक्रेटारिनिफ्राय लानानै एसोसियेट सेक्रेटारिनिफ्राय लानानै अर्गेनाइजिंफोरनिफ्राय लानानै दिनै जेबो इनफरमेसन होआलासिनो बिथाङा मा खालामदों 2024 नि 29 फेब्रुवारियाव जों जेला जोंनि फाउन्डार मानगोनां प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि देरनाब्ला सारखौ जों सेन्ट्रेल जेलाव जों जेब्ला थांनो होननानै जों एपइन्टमेन्ट लाहरदों बेयाव जों ज' थांनो नागिरदों बे थांनो नागिरनायाव दिनै बिथाङाबो दिनै बाव लिस्ट दंमोन सुपारिनटेन्डेन्टनि कर्टनिफ्राय माखासे जों माबा मोनसे लिस्ट लाखानाय हिसाबै बिथांनि नामाबो लिस्ट दंमोन जेला थांनांगौ 29 तारिख जेला थांनो ओंखारबाय अब्ला आं फन बुदों फुङावनो नोंथाङा अबेसिम सफैखो जेला खबर लायो गैया बिथांनि बिथाङा मबाइलखौ हमा ओमफ्राय जेला जोङो बरपेटासिम लागै जों सहैयो अब्ला बिथाङा फन खालामहरबाय सरिलै नोंथां आं दिनै थांनो हानाय नंला आं मैया जौ लोंनाया बै जोंहा मा होनो नैबिना सहेन औवारिनि ओइदिनखालि बार्थडे दंमोन सहेन औवारिनि बार्थडे जानायनि बारा जानायनि थाखाय आंनि खर'आ अभार जादों ओंखायनो आं थांनो हानाय नंला नोंथांमोना थांदो होननानै बिथांमोना आंखौ खावलायहरबाय थिगानो जेखौ बुंदों जों गनायदों नोंखौ सानदों खिन्थु बेबायदि मानसिया मा खालामदों जों जेला थांनानै फैबाय बिनि अखानायै 1 तारिखाव जों नुबाय बिथाङा दिल्लीयाव थांखुमाबाय जोंनो रावबो इनफरमेसन होआखिसै जों रन्जन दैमारिखौ नायनो थांनायाव बिथाङा थांनो हाया जौ लोंनाया खरसा दं होननानै बुंहरबाय बिसिनाफ्राय उन्दुनानै खिन्थु बिथाङा मा खालामदों पलिसि खालामनानै मिटिं खालामनानै दिल्लीयावसो स्रोद दाना थांखुमाबाय दाना 2 तारिखाव जों खबर मोनबाय निउसाव नुबाय माब्रै जाखो जोंनि जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा सोरनाव सोंना थांखो आफादगिरिनाव जों सोंबाय आफादगिरिया आं मिथिया आंनो खबर होआखै नोंनो होदों नामा जों सोंबाय रावबो मिथिया बिथांनि रिजोना बेनो बिथाङा दिनै ब्लेकमेलिं खालामदों इउनिटि फराम एक्स-NDFBखौ बिथाङा दिनै हारसिंनो गोहो पावार बाहायदों इउनिटि फराम एक्स-NDFBखौ दिनै बिथाङा दिनै जोंखौ बुंदों रिसाइबल खालामदों जेबो रिजन गैयालासेनो दिनै आंखौ दिनै बोख्लायदों होननानै बुंदों दिनै नोंथांनि मेन दुर्बलथा बेनो जों बिथांखौ बार जों खावलायदों नोंथाङा मानो बिदि भुल खालामखो थिग बेबादिनो दिल्लीनिफ्राय फैखांनानै 3 तारिखावहाय क'क्राझाराव माबायावनो गुवाहाटियावनो लगे दिल्लीनिफ्राय फैनानै आब' अनजलिया बेखौ फन खालामनानै लाखिदों रायलायदों बेनिफ्राय ओइदिनखालि आरोबाव दानि गोदानै मोननाय मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि रजराज बसुमतारियाबो ओइदिनखालि दङमोन ओइदिनखालिनो दिल्लीनिफ्राय फैनाय लोगो फ्लाइटनिफ्राय फैनाय लोगो बिथांखौ लामायाव लाखिना रायलायदों जे नों माबोरै हारसिङै दिल्लीयाव थांनो हानाय जाखो नोंथांखौ सोर गोहो होखो नोंथांखौ सोर अथराइज होखो दिनै बेफोरबायदि मोनसे कुइसन खालामनायाव बिथाङा जेबो एन्सार होनो हायाखै बिथाङा जेरै दुखु फोरमायफ्लादों आं खबर होनो हायाखै मायाखै होननानै बुंदों नाथाय आंनो जुदि जौ फेनानै खरसा जादों मादों होनना बुंनो हाबाय खिन्थु थांखुमानायखौ बे हाया बिथांनि रिजोना बेफोरनि थाखायनो दिनै इउनिटि फराम एक्स-NDFBआ बिथांखौ दिनै जेनेरेल सेक्रेटारि पर्टनिफ्राय बिथांखौ एग्जिकिउटिभ मेम्बाराव लाबोफिननो गोनां जादों दिनैसिमबो जों इउनिटि फराम एक्स-NDFBआ दानस्रां नार्जारि बिथांखौ जों दिनैहाय एक्सपेल खालामाखै जों मालाबाबो बिथांखौ जोङो सासपेन्ड खालामाखै जों दिनैसिमबो जों दङ बिथाङा जुदि दिनैनि तारिखाव जुदि मोजांब्ला बाव जा बुंनांगौ गैया बिथांमोना ज'यैनो जों फैनानै मावफिननो हागोन आरो बेल' नङा बिथांखौ आरोबाव 4 तारिख मार्चआवनो 5 तारिख मार्चआवनो नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय ग्रिन बिलि
दाब्बायावनो आरोबाव जों लेंहरनानै सिस्टेमेटिकलि जों सावरायलायनायनि गेजेरजों जों बिथांखौ सार्च खालामदों जों बिथांखौ सेबदों नोंथाङा मानो बिदि बार बार खालामबाय थादों खेबसे नङा खेबनै नङा नोंथाङा माब्रै मा खामानि मावनो नागिरदों सोर पावार होखो सोर अथ'राइज होखो जों जेला बुङो अब्ला बिथाङा गाबदों रोखो रोखो गाबदों बिथाङा जोंखौ क्षमा बिदों जोंनाव आपिल खालामदों आं जि भुल खालामबाय आरो नेक्स्टनिफ्राय आं मालाबा बिदि भुल खालामलाना दिनै बिथाङा बे दाब्बायावनो बे ग्रिन भेलि रेस्टुरेन्टआवनो बिथाङा गाबनानै जोंनाव क्षमा बिदों सोंनो हागोन गासिबो सारनाबाव दंजोबो गाबनाय नुग्राफ्रा क्षमा बिनाय नुग्राफ्रा बिसोरनो जोब दिनै बिथाङा खेबसेल' नङा खेबनै खेबथाम दिनै बिदि खामानि मावदों आरो बेल' नङा दिनै बिथाङा मा होनो दिनै मा होनो दिल्लीयाव मार्चआव जोंना माबा होयो थांबावो बेयावबो दिनै बिथांमोना सोर थांदों आरो बेबायदिनो दिनैहाय जेला जोंनिफ्राय बेबायदि गोजान गोजान जालाङो जों फोथायदोंमोन नाथाय बिथाङा रासिनसो गोजान गोजान जालांदों थिग बेबायदिनो आरोबाव बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों जोंखौ इनफरमेसन होआलासेनो इउनिटि फरामनो जेबो मेसेज होआलासेनो सासे आफादगिरि मानगोनां सिला बसुमतारिनो जेबो मेसेज होआलासेनो दिनै बिथांमोना आरोबाव प्रिन्सिपाल सेक्रेटारिजों दुलाराय बर' फरायसा आफादजों बिथांमोना सानैसो जुनियर गथ'फोरखौ लांनानै बेयावबो आरो दिनै बिथांमोनासो थांफुना रायज्लायबावदों बेफोरनो कमप्लिटलि दिनै दानसोरां नार्जारिनि बिथांनि दुर्बलथा दिनै बिथाङा दिनै इउनिटि फरामखौ दिनै सिखोमा ब्लेकमेलिं खालामनानै मेगन खाथेनानै दिनै बिथाङा जोंखौ खामानि मावबाय थादों बिथांनि मेन दायना बेफोरनो आरो बेल' नङा दिनै आरोबाव 3-4 मासनि सिगांबाव जोंनि दानि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' आरो निआइनि एडभकेट एके भट्टाचार्यआ बिथांखौ लेंहरनानै लोगोसे भिक्टिमाइज फेमिलिफोरखौ लानानै दिनै बिथांमोनहा सावरायनो होननानै लादोंमोन बे सावरायनायावहाय भिक्टिमाइज फेमिलिफोरनो आर'नाइ गांसे सोनानै बरायनो नागिरदोंमोन ओइदिनखालि भिक्टिमाइज फेमिलिफ्रा बिथांमोननि आर'नाइ सोनानै बुरखायनो नागिरनायखौ दिनै बिथांमोना गनायाखै ओइदिनखालि गांसेबो आर'नाइखौ भिक्टिमाइज फेमिलिफ्रा सासेबो गानाखै दिनै बेफोरबो मोनसे एके भट्टाचार्यखौ लाबोनानै सावगारिल' खेबनानै देखायनानै जों मावदों बेबायदि स्टाइलाव दिनै बिथाङा खामानि मावबाय थादों बेफोर कमप्लिटलि दिनैहाय मा होनो दानसोरां नार्जारि बिथांनि माखासे लेथ्रा पलिसि खामानि मावनाय बे मोनसे थांखि दिनै बेफोरखौ नोजोर बोनानै दिनै जों इउनिटि फराम Ex-NDFB जों दिनै दुखु मोनदों बेनिखायनो दिनै प्रेस रिलिज होनो गोनां जादों खौरां मेल लानो गोनां जादों जों दिनै आरो बेल' नङा गोबां दिनै बिथाङा रिजन बिदों जों रिजनखौ होलांबाय थागोन जों रिजनखौ होलांबाय थागोन आरो दिनैहाय थांनाय मा होनो एप्रिलनि 13 थारिखआव मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांजों जोंखौ लांनानै बिथाङा रायलायहैदों बे रायलायहैनायाव जोंनो ओरैबायदि बुंदों मानगोनां प्रमद बर' बिथाङा जे नोंथांमोननि NDFBनि माखासे समस्याफ्रा माब्रै जाखो आं दिनै जेबो मोनथिया NDFBनि खामानिफोरखौ आं जेबो मोनथिया बेफोरखौ दिनै गबिन्द आरो फेरेंगामनासो मावनांगौ होननानै बुंदोंमोन नाथाय बेहायबो दिनै बिथाङा बार बार बुंदों दानसोरां नार्जारिया बार बार बुंदों जे इउनिटि फराम Ex-NDFBखौ जेरैखि जायाबो सरकारजों पावार थानाय सरकारजों एलायन्सआनो खामानि मावनांगौ होननानै बुंदों जोंबो फोथायदों बिथांनि बुंनायखौ जों सानदों नोंगौ पावार थानाय मानसिफोरजों थाफानानै किसु खामानि मावनांगौ नाथाय 4 बोसोर बारलांबाय 4 बोसोर बारखांनायनि उनावबो दिनैनि थासारियाव जोंनि NDFBनि माखासे बिथा रेकर्ड जालांखांनायनि उनावहाय दिनैसिमबो 100आव दिनै 10% दिनै इउनिटि फराम हिसाबै बा इउनिटि फरामनि बा दिनै बारग' NDFBफोरनि जानानै दिनै मोनसेबो दिनै साक्सेस जायाखै दिनै रिहाबिलिटेसनाबो दिनै मात्र 500 जादों आरो बेनिफ्राय रिहाबिलिटेसना दिनै 4200 साब्रै जाबाय 4000 साब्रै जाबाय आरो बेनिफ्राय दिनैहाय जोङो मोनबावनांगौ दङमोन
दिनै बेखौबो इउनाइटेड फराम एक्स-NDFB आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारजों जोङो बार सावरायनायनि गेजेरजों जों दिनैहाय 678 बे केदार्सफोरनो थाखाय जों रिहाबिलिटेसनखौ जों होनो थाखाय दिनै रेडि जानो थांगासिनो बे खोथाखौ जोंनो मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा दिनै थांनाय 21 तारिखआवसो सेप्तेम्बर 21 तारिखआवसो सावरायनायाव जोंनो बेखिनिखौ खोथाखौ होदों दिनै बेनिखायनो दिनै जोङो हेमन्त बिश्व शर्मा आसामनि CM मानगोनां बिथांखौ जोङो इउनाइटेड फराम एक्स-NDFB जोङो धन्यबाद होदों आरो दिनैहाय दानस्रां नार्जारिनि जेनोखि जोंनि जोंथ' मैयानि गावनि प्रेस रिलिजआव होनाय मा होनो रिजन बिनाय जे जाहोन बिनाय दिनै बेफोरनि कमप्लिटलि जाहोना बेनो जे दिनैहाय बिथाङा सरकारजों थाफानानै गावल' सुबिदा लानानै थाखा फैसा लानानै दिनै इउनाइटेड फराम एक्स-NDFB ब्लेकमेलिं खालामदों आरो मोनसे खोथाखौ बुंदों दाख्लै भुटाननिफ्राय 6 जन बर'नाय बे 6 जन बर'नायखौबो दिनैहाय बिथाङा हारसिं नाम लानो नागिरदों नाथाय बे नङा थांनाय मेनि 3 तारिखआव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मानास पार्कआवहाय सिकिरि रेस्टुरेन्टआवहाय आसामनि चिफ मिनिस्टारा इउनाइटेड फराम एक्स-NDFB हरनि 12थायाव लोगो हमनानै रायलायदों बे रायलायनायाव जों खावलायदों जे जोंनि एक्स-NDFB समस्याखौ मावना होनांगौ भुटाननिफ्राय लानानै नेपालनिफ्राय गुबुन थानाय मानसिफोरखौ लाबोजोबनांगौ केसफोरखौ लाबोजोबनांगौ होननायाव जेला बुङो अब्ला भुटाननिखौ डाइरेक्ट बुंदों प्रमद बर' नोङो भुटाननो लाइजाम लिरदो दिनै बिथाङा चिफ मिनिस्टारा दिनै बिथांखौ खामान होदों बेनिफ्रायसो दिनै बिथांमोना खामानि मावनो गोनां जादों जुदि दिनै चिफ मिनिस्टारा जुदि खामान होआ दिनै तारिखआव बै 6 जनाबो दिनै तारिखआव मालाल' गबोआ बिनि कमप्लिटलि रेसपन्सिबिलिटिया 6 जन गबोनाय रेसपन्सिबिलिटिया आसाम गभर्नमेन्टनि दानि मानगोनां CM डक्टर हेमन्त शर्मानि आखाइ दंजोबो दिनै सोरबाया नाम लानो नागिरदों नाथाय बे कमप्लिटलि बे नंखाय बेफोरखौ जों मोनथिगौ आरो दानि जेसेबांनाखि खामानि मावबाय थानो नागिरदों दिनैहाय बिथांमोना दिनै थाल मोनदों इउनाइटेड फराम एक्स-NDFB दिनै CMजों जों मास मोनसेजों खेबनै जों सावरायबाय बे सावरायनायाव कमप्लिटलि दिनै बिथाङा जोंनि एसुरेन्स होदों इउनाइटेड फराम एक्स-NDFB जेसेबां जयै थानो हागोन बारग' NDFB जेसेबां जयै थागोन गाबथानो हागोन नोंथांमोननि समस्याखौ 4 बोसोराव जाय खामानिखौ दिनै बिथाङा बुंदों 4 बोसोर जाबाय बिथांमोना एक्स-NDFBफ्रा दिनैसिमबो जेबो दिनै दुष्टामि खामानि मावाखै जेबो उसुबिदा खालामाखै बिनि थाखायनो दिनै बिथांमोननि खामानिखौ फाइनाल खालामना होजोबनांसिगौ होननानै बिथांमोना दाख्लै 21 तारिख सेप्तेम्बराव दिनै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जोंनो बे खोथाखौ होदों बेनिफ्राय दिनै आरो बेल' नङा मानगोनां रन्जन दैमारि सारनि हियारिंआ फैगौ नभेम्बरनि 20 तारिखआव जागोन 2024आवहाय बे हियारिंनि बिखयै रन्जन दैमारि सारनि बिखयै CBIनि केसनि बिखयै जों खावलायदों जे जेरैखि जायाब्लाबो रन्जन दैमारि सारखौ बेलाव लाबोनांगौ बे बेलायाव आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारा दिनै बिराद मोजां फोरमायदों जे बिथांनि रन्जन दैमारिखौ बख'नांगौनि थाखाय आसामनिफ्राय जेसेबांनाखि मा होनो NOC होनांगौ जेसेबांनाखि डकुमेन्टस नांगौ बे बुस्थुखौ दिनै बिथांमोना हरजोबनायनि दिनै रोखा होजोब्बाय दिनै बे जोंनि थाखाय इउनाइटेड फरामनि थाखाय दिनै बे मोनसे साननो गोनां जों मोनसे बिसास आरो फोथायदों बिनि थाखायनो दिनैहाय बे जोंनि रन्जन दैमारिनि आरो बाखि केसफोरखौ जेसेबांनाखि दिनै मा होनो मावफुंनो लानाय आरो दिनैहाय आसामनि जेनेरेल एडभकेट मानगोनां मा होनो देबजित सयकिया दिनै बिथांजोंबो जों लोगो हमदों बे लोगो हमनानै दिनै बिथाङाबो बुंबाय जे नोंथांमोननि केसा पलिटिकेलि दिनै जाजोबसिगोन आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हेमन्त शर्मा सारा आंनो फोरमायहरबाय आसामनि स्पिकार मानगोनां बिश्वजित दैमारिया आंनि मेसेज हरबाय दिनैहाय नोंथांमोननि केसा टेनसन खालामनांगौ जेबो गैला आङो कमप्लिटलि नर्मेल खालामनानै नोंथांमोननि केसखौ आं फोजोबना होसिगोन होननानै दिनै बिथाङा थांनाय 23 तारिख खालि बेवहाय आंनि प्रेजेन्ट दं मानगोनां मा होनो आसामनि एडभकेट जेनेरेल देबजित शर्माजों सावरायनायाव बिथाङा बे खोथाखौ स्पष्ट होनदों अब्ला दिनै बिथांनि हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय बिश्वजित दैमारि सारमोननि दैदेननायनि गेजेरजों दिनै जिबायदि मोजां मोनसे परिबेसाव फैदों बे मोजां परिबेसाव फैनायखौ नुनानैसो दिनै जोंनि मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि दानस्रां नार्जारिया दिनैसो गावखौ जेनेरेल सेक्रेटारि होननानै दिनै नाम लानो नागिरफिनदों इउनाइटेड फराम एक्स-NDFBनि जेनेरेल सेक्रेटारि नाम लानो नागिरफिनदों दिनै बिथाङा दिनैसो सिमां नुफिनदों मानो
दिनै जोंनि इउनिटेड फराम एक्स-NDFB खामानिया दिनै मोजांनिफ्राय मोजां जाबोनायखाय दिनै क्रेडिट लानो नागिरफिनबाय बिथांखौ दिनै जों बिराद फोथायोमोन जोबोद मोजां मोनोमोन नाथाय दिनै बिथाङा जोंखौ एरायना थांनायनि उनावहाय जों जेला बिथांखौ मा होनो रिसाबल खालामनानै जेला बिथांनो जोङो मा होनो केबिनेटथ' नंला बेखौ मा होनो बेखौ एग्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै दोनो अब्लासो बिथाङा दिनै खर'बो सादों आरो मोजां फिथाइखौ नुहुरनाय बायदिखाय मोजां रिजाल्टखौ मोनसिगोन बायदिखौ नुनायखाय दिनै बिथाङा मा खालामदों इउनिटेड फराम एक्स-NDFB जेनेरेल सेक्रेटारि होननानै दिनै बिथाङा डिमान्ड खालामदों लाजिनांगौ बिथाङा इउनिटेड फरामनि जुदि जेनेरेल सेक्रेटारिब्ला इउनिटेड फराम एक्स-NDFB मुंख्लं सानाव 36थि मुंख्लं सानाव गुफुराव मानो नुजाथिनो हायाखै बिलाय उदालगुरियाव मानो थाया बिलाय साननो गोनां लाजिनांगौ बाथ्रा बिथाङा बेनिखायनो दिनै नोंथांखौ जों स्पष्ट होदों नोंथाङा दिनै साननो थाखाय सम दं बुजिनो थाखाय सम दं नोंथाङा जुदि गोसोखौ जुदि क्लियार बा साफाब्ला नोंथाङा जोंजों फैनानै मोजाङैनो ज' फैनानै बाहागो लानानै मावफैफिननो हागोन बेखौ जों वेलकाम खालामगोन बेनिखायनो दिनै नोंथाङा जायखि जेरावखि थाया नोंथाङा सोरनिबा मा होनो थाखा फैसानि जुदि बेन्दोंआव माख्रायाव जुदि नांथारदोंब्ला बे नोंथांनि थाखा फैसानि माख्राया बे अराय समनि थाखाय सान्थि नङा बियो नोंथाङा नोंथांनि लोगो 54 जन सेन्ट्रेल जेलाव थानाय लोगोफोरखौ नोंथाङा गोसोखां बेखौ गोसोखांनानै दिनै नोंथांनि इउनिटेड फराम दादोंमोन नाथाय दिनै नोंथांनि इउनिटेड फराम दानाया दिनै मिसा थाखा फैसानि माख्रा बेन्दोंआवसो नांथानानै दिनै नोंथाङा गोजोम हैदों दिनै जों बेखौसो नुदों गावनि हास्थायनाय गावनि लुबैनाय गावनि साक्सेसखौ दिनै बिथाङा लुबैनानै दिनै बेबायदिनो माखासे इउनिटेड फराम एक्स-NDFB लिडार आरो केडार्सफोरखौ दिनै बिथाङा लांफिनदों बेनि थाखायनो जों इउनिटेड फराम एक्स-NDFB जोंहा दिनै दुखु मोनदों बेनिखायनो दिनै इउनिटेड फराम एक्स-NDFB हिसाबै जोङो दिनैहाय बिथांनि मैयानि सोंनायनि जिहेथु रिजन बे बुस्थुखौ दिनै जों होदों बेनिखायनो दिनै बिथाङा बे रिजननि सायाव नोंथाङा क्रिटिसाइज खालाम नोंथाङा सानफिनदो दा बेनि थाखाय जोंनि बुंनाया जुदि माबाफोर जुदि भुल जादोंबा नोंथाङा जोंनावहाय आरो क्लियारिफिकेसन जानो हागोन नोंथाङा मा होनो जिरायनो हागोन बेखौ बुंदों आरो मोनसे खोथाखौ आं बुंनानै फोजोबनो सानदों बेनो जाहैबाय बिराद गिदिर साननो गोनां बाथ्रा ओरैबायदि सिरियास बाथ्रा बियो जाय बाथ्राखौ जों रायलायोब्ला बुङोब्ला लाजिनांथाव बाथ्रा बेफोरो इउनिटेड फराम एक्स-NDFB सासे जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जाय जि बुस्थुखौ जोङो एकर जाखांनायनि उनावहाय जोंनि जेसेबांनाखि एक्स-रिजियानि लिस्ट थानाय मुंख्लंफोरनि लिस्ट थानाय बे लिस्टआ जाहैबाय 3111 जन बे लिस्टनि गेजेराव दिनै बिथाङा सरकारजों थाफानानै गोहो पावार गोनांफोरजों थाफानानै बिथाङा दिनै मा खालामदों मोनफ्रोमबो जिल्ला हाबनानै बे मुंख्लंफोरनि लिस्टआ 3111 जना फेक दं होननानै बिथाङा दिनै सनितपुर गहपुरनिफ्राय ढेकियाजुलिनिफ्राय गासिबो दिनै जिल्ला हाबनानै दिनै माखासे सेंग्राफोरखौ लोगो लानानै दिनै फेक गोजा नंखाय गोजा होननानै दिनै बिथाङा नामखौ दानबोबाय थादों जि जायगायाव 3111 जनखौ जोङो सरकारनो गथायखांखाबाय बे भेरिफाइ जाखाजोबखानाय बुस्थुखौनो जुदि दिनैहाय बिथाङा नङा होननानै फेकजोब होननानै जुदि दानबायब्ला होमबा बिनि दायनिगिरिया सोर जागोन बिनि रेसपन्सिबिलिटिखौ सोर लागोन बिनि रेसपन्सिबिलिटिया इउनिटेड फराम नङा मानगोनां मुंख्लं न'खरनि फेमिलि नोंथांमोन जाय बिथांमोना नामखौ दानजादों जुदि नामा गोमाबायब्ला बेनि कमप्लिटलि दायनिगिरिया दानसोरां नार्जारिया दिनै मोनफ्रोमबो दिनै सानजानिफ्राय सोनाबहासिम माखासे सेंग्राफोरखौ लानानै मुंख्लंफोरखौ नंखायजोब फेकजोब होननानै दिनै दानजोबलांबाय दा बेनिखायनो उनफ्राव जुदि माबाफोर जुदि जायोब्ला बिनि रेसपन्सिबिलिटिया जोंनाव नङा मानगोनां मुंख्लं न'खरफोर बिनि दायनिगिरिया दानसोरां नार्जारि जागोन बेनिखायनो जोङो दिनै बार खावलायदों बेफोरबायदि भुलखौ जुदि एरायनानै जुदि नोंथाङा जुदि जोंनि गेजेराव जुदि फैफिननो हायोब्ला जोङो नोंथांखौ नोंथांनि लुबैनाय बायदिनो जोङो नोंथांखौ मावनो खाबु होगोन जों इउनिटेड फराम हिसाबै बेखौ नोंथांखौ जोङो मेसेज हरबाय आरोबाव इयुनाव नोंथाङा जोंनि इउनिटेड फरामखौ आरोबाव बेबायदि सोरनिबा पावाराव थानाय गोहोफोरखौ थाफानानै जोंनि जेनिखि मोजां खामानि मावनो थांनायावहाय नोंथाङा जाहाथे
जोंनि गेजेराव बिभाजनखौ लाबोनो नाङा बिभाजन लाबोयोब्ला बिनि दायनिगिरिया नोंथाङाबो सानसे समाव भुगिनांगोन नोंथाङाबो सानसे समाव अन्थाइबो खुबैनांजानोबो हागौ नोंथांनि दायाव जोंबो गोग्लैफानो जानो हागौ बेनिखायनो दिनै नोंथाङा सुजायनाया मोजां आरो दिनै साननायाबो गोनां बेखिनिखौ आं खावलायबाय जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो सानदों जे जोंहा थांनाय आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हेमन्त बिस्व शर्माजों थांनाय 21 तारिखआव सेप्तेम्बरनि 21 तारिखआव जों मोनसे इउनिटि फराम Ex-NDFB 13 जन टिम लानानै बिश्वजित दैमारि सारनि दैदेननायाव जोङो आसामनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि चिफ प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो ADCP आरो गोबां सेक्रेटारिफोरखौ लानानै मानगोनां डक्टर हेमन्त बिस्व शर्मा सार आरो मानगोनां डक्टर रिनिस पेगु आरो मानगोनां जोंहा इउजि ब्रह्म केबिनेट मिनिस्टार आरो लोगोसे बिथाङा जोंजों थाफानो मोनदों डक्टर हेमन्त बिस्व शर्माया बुंदों जे इउनिटि फराम Ex-NDFB बा बारग' NDFB दे सावरायनो गोनां दङ बाखि मा होनो एबसुनि सेंग्राफ्रा ओंखारलांजोबदो बाखि दिफेनाल' थालां होननानै दिनै आसामनि चिफ मिनिस्टारा जोंनो डिक्लेयार होदों बे सावरायनायाव दिनै दिफेन बर' बिथाङाबो इउनिटि फराम Ex-NDFB माबायदि स्ट्रङै सावरायदों आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिस्व शर्माया जोंनि खोथाखौ माबायदि रेसपन्ड होदों आरो आसामनि चिफ मिनिस्टारा जोंनि खोथा लानानै दिनै जोंनो मा एसुरेन्स होदों बे कमप्लिटलि दिनै वाननिफ्राय वान गासैबो सेप्टारफोरखौ लानानै दिनै बिथाङा जोंनो मोनसे फोरमायदों आं दहाय एसे सिगाङाव बुंनाय बादिनो मानगोनां जोंनि Ex-NDFB फाउन्डार रन्जन दैमारि सारखौ जेरैखिजाया बख'नो थाखाय आसामनिफ्राय जिखिनि नांगौ एनअसिफोरखौ बिथांमोनहा हरनो थाखाय दिनै रेडि जाबाय बे जोंनि थाखाय मानगोनां हेमन्त बिस्व शर्मा सारनि जोङो बाख्नायथाव बाथ्रा बेनिखायनो इउनिटि फराम Ex-NDFB जोङो सारखौ धन्यबाद होबाय आरो लोगोसे आसामनि स्पिकार मानगोनां बिश्वजित दैमारि सारनि दैदेननायाव जोंनि जे गासैबो NDFBनि समस्याया क्ल'जआव लिरजानाय समस्याफ्रा दिनै सल्भ जानो थांगासिनो दिनै बियो मोगथां महराव फैनो थांगासिनो बेखौ मदद होनायनि थाखाय इउनिटि फराम Ex-NDFB बिथांनोबो जों धन्यबाद होदों आरो मानगोनां आसामनि मा होनो जेनेरेल एडभकेट देबजित सयखियायाबो जोंनो जिखिनि मेसेज होदों जिखिनि पजिटिभ रिजाल्ट होदों जिखिनि जोंनो गोजोनग्लाय होदों भिक्टिमाइजमेन्टखौ जों लाफानो सावरायनायाव लाफादोंमोन बिथांमोननोसिमबो जिखिनि मेसेज होदों जिखिनि बाथ्रा होदों बेबो पलिटिकेलि गासैबो नोंथांमोननि खामानिया पलिटिकेलि जाजोब्बाय नोंथांमोनहा जेबो टेनसन लानांगौ गैला नोंथांमोननि समस्याफोरखौ सल्भ जानो थांगासिनो बेनिखायनो आङो जाय बिथांमोना पिपिआव दायथ' दङ पिपिनि खामानिखौ बिथांमोना जोंनि सिगाङावनो फन बुनानै कमप्लिटलि बिथाङा बुंहरदों जे मा होनो NDFBनि गासैबो केसफोरखौ नोंथाङा जेसेबां हायो इसेबां थाबैनो समस्याखौ समाधान खालामना होनांगौ होननानै दिनै बिथाङा बुंहरदों बिनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों बिनि थाखाय मानगोनां एडभकेट जेनेरेल देबजित सयखिया सारनिसिमबो जोङो धन्यबाद होबाय इउनिटि फरामनिफ्राय आरोबाव दिनैबो इउनिटि फराम Ex-NDFB आसामनि ADCP मानगोनां ASBनि हिरेननाथ बिथांजोंहाय दिनै 4टायाव आरोबाव टक जागोन बे टकआवहाय गासैबो समस्याफोरखौ लानानै रायलायनाय जागोन आरो बे समस्यानि जितु सावरायनाय बे सावरायनायनि फिथाइया दिनै जोङो मोनसे मोजां रिजाल्ट मोनगोन मानो होनोब्ला 21 तारिखआव सावरायनाय बे मेसेजनि सायावनो गासैबो बाथ्राखौ सावरायफिननाय जागोन ओंखायनो बाव जोंहा जेबो सन्देह गैया जेबो आदारवाइस जानांगौ जेबो गैया सिगांनि पजिटिभ आरो बे पजिटिभखौ लानानै दिनै माखासेल' जों रायलायबावनाय जागोन इयुनाव किसु खामानि मावनो थाखाय दिनै बे सावरायनाया दिनै मोजां जागोन सिला बसुमतारी दैदेननायावहाय जेनेरेल सेक्रेटारि मानगोनां गोदानै मोननाय रसराज बसुमतारी दैदेननायावहाय जोंनि मोनसे टिमा दंहैयो जों आसा मिजिंथिदों इउनिटि फरामनिफ्राय दिनैनि सावरायनायाव जोबोर मोजाङैनो जोङो मोनसे रिजाल्ट मोजां मोनगोन बेखिनिखौ फोथायदों जोबथारनायाव आं बारा बुंनो थाङाखै जे जोंनि इउनिटि फराम Ex-NDFB बा बारग' NDFBफ्रा जोंनि समस्याखौ मावनोब्ला जोङो सोरनिबा थाखा फैसा सोरनिबा स्किम थिकिम सोरनिबा लब खालामनाय जुदि खारफायोब्ला जोङो जोंनि बुंबाय थानाय खुगाजोंनो बुंबाय थानाया गोसो गोरबो जुदि मावनाय मदद गैयाब्ला बे मालाबाबो साक्सेस जानाय नङा सोरबाया बुंनो नागिरदों इउनिटि फराम Ex-NDFBनि खामानिया साक्सेस जायोब्ला रन्जन दैमारि गाबोन गबोयोब्ला जों नोंथांमोननि थाफागोन जों मावखांनानै जुदि दैमारि गाबोन गबोखांनायनि उनाव नोंथांमोना फैफालानायाव मदद होफैनायखौ जोंनो मा नांगौ जोंनो नांगौ सिगाङावसो नङा होमबा जोंनो उनाव मानो नांगौ
सोरबाया बिदिबो जोंनो बाथ्रा बुंग्रा मानसि दङ बेनिखायनो दिनै बेफोरखौ बुङालासिनो जोंनो दिनैनि समाव जों ज' नांगौ गासैबो Ex-NDFB खौ आं दिनै खावलायगोन मानगोनां गबिन्द सार डेपुटि चिफनिफ्राय लानानै मानगोनां फेरेंगा बसुमतारिनिफ्राय लानानै EM जोंहा मानगोनां प्रिस मुसाहारि मानगोनां सानजारां बिथां मानगोनां MLA भुपेन बर' बिथां आरो मानगोनां जोंहा येस ग्रुपनि प्रेसिडेन्ट मानगोनां मा होनो सावरायग्रा बिथां नोंथांमोनखौ आं दिनै खावलायो इउनिटेड फरामनि जानानै जे नोंथांमोनानो साफा साफा दैदेनगिरि जानानै साफा साफा सिगनेटरि जानानै जों Ex-NDFB 2025नि सिगां जुदि खौसे जुदि जानो हायोब्ला मिलायनानै जुदि जों गाबथानो हायोब्ला जों साननाय बादि जों लुबैनाय बादिनो जोङो गासैबो जोङो मावफुंहैनो हागोन बे बिखिनिखौ जों मिजिंथिदों बेनिखायनो अन्नानै प्लिज जाहाथे गासैबो बारग' NDFB जों खेबसेनि थाखाय ज' जानानै जुदि सावरायोब्ला सुबिदा उसुबिदाखौ लानानै जुदि सावरायोब्ला इयुनाव जोंनि समस्या सल्भ जागोन बेखौ जों मिजिंथिदों आरो गुबुनफोरखौ जोङो गासैबो आसा खालामनो हाया गुबुनफ्रा जाहैबाय खुगाजों बुङो नाथाय आखाइजों मावा दिनै 4 बोसोर जालांबाय नैबे जों मोनसे एग्जाम्पल हिसाबै दिनै जों साननो गोनां जादों बेनिखायनो अन्नानै आं दिनै बुंबाय बारग' NDFB गासैबो लिडार आरो केडार्सफ्रा जाहाथे बयबो खौसे थानानै मानगोनां रन्जन दैमारि सारखौ बख'नांगौ रिपिकांमोनखौ बख'नांगौ जस बर' बिथांमोनखौ बख'नांगौ आरो बे भिक्टिमाइज फेमिलि सानैसो फासि जानो थांगासिनो दङ बिथांमोनखौ जोङो माब्रैबा जों उदां खालामनो हायो बिथांमोनखौ जोङो बासायनांगौ सेन्ट्रेल जेलाव थानाय 54 जन लिडार आरो केडारखौ जों उदांखौ लाबोनांगौ गासैबो केस आउट अफ स्टेटआव थानायफोरखौ दिनै लाबोनानै फोजोबनांगौ बेफोरखौ फोजोबनांगौबा जों बयनिबो सहाय मदद नांगोन आरो जों ज' आवगायनांगोन आरो जों स्ट्रं जानांगोन आरो जों खौसेथि जोङो जानांगोन अब्लासो जोंनि समस्याफ्रा गासैबो समाधान जायो बेनिखायनो जोबनायाव आङो खावलायो जों इउनिटेड फराम हिसाबै जों दिनैहाय स्ट्रं दङ सोरबा सासे सानैया दिनै दुरबल जानो हागौ जोंखौ सासे सानै क्रिटिसाइज खालामदों जानो हागौ नाथाय इउनिटेड फराम Ex-NDFB सासे सानै गैयिनि थाखाय जों मालाबाबो दिनै उइक नङा दिनै जों फुरा स्ट्रेंथआव दं जोङो मथा मथि 100आव 100 जोङो दिनैसिमाव जों स्ट्रंआव दं आरो जोंनि जिखिनि नाजानाय बे नाजानाया साक्सेस मोगथां महराव मोननो थांगासिनो दङ दा बेनिखायनो जोङो दिनै जाय सरकारा जोंनि समस्याखौ 100आव 100% समस्याखौ समाधान खालामना होगोन जों बे सरकारजोंनो बारग' NDFB बा इउनिटेड फराम Ex-NDFB जों इयुनाव सापर्ट खालामनानै जोंबो पावारखौ लानानै जोंबो इयुनाव जों खामानि मावनो थाखाय जोंबो दिनै रेडि जानानै दङ बेखाय जोंहा थांनाय मेनि 7 तारिखआव MP इलेक्सन जादों बे MP इलेक्सननि सिगाङावबो जोङो इउनिटेड फराम Ex-NDFBनिफ्राय जोङो मोनसे साइलेन्ट जानानै थानो होननानै जोङो मोनसे थिरांथा लादोंमोन बे बलामगुरि ग्रेप्टार फार्म हाउसआव नाथाय बिथाङा बे मिटिङाव बाहागो लायाखै आरोबाव जोङो गुबुन मिटिङावबो जोङो रायज्लायबाय थादोंमोन बेयावबो बिथाङा बाहागो लायाखै नाथाय जों जेला इउनिटेड फरामा जेला जोङो साइलेन्ट थादों MP इलेक्सनाव नाथाय जोंहा मानगोनां दानस्रां नार्जारि बिथाङा MP इलेक्सनाव गावनि टिमखौ लानानै बिथाङा मा खालामखो मेनि 7 तारिख खालि क'क्राझार टाउनावनो थानाय BPF अफिसाव दरखं मोखाङावनो लैहोर फंबायखौ दिनै बिथांमोना मोनसे टिम लानानै बिथांमोना होसोदों आरो दिनै बुदों बे बुनायावथ' 100% दिनै दानस्रां जुरिस दङ बेनि कमप्लिटलि फुटेज दङ CC केमेराजों सेबखांजानाय सावगारि दङ दिनै थिग बेबायदिनो दिनै जोंखौबो बे MP इलेक्सनावहाय गावबा जिनो बाहागो लानानै खामानि मावजानो लुबैदोंमोन नाथाय जोंहा दिनै इउनिटेड फराम Ex-NDFB हिसाबै जोङो जेरै साइलेन्ट थानानै जोङो दिनै थानो होननानै जों सानदोंमोन नाथाय बिथाङा बे साइलेन्ट होननाय सोदोबखौ दुखु मोननानै दिनै जोंखौ इउनिटेड फरामखौ दुखु मोननानै बै दिनखालिनिफ्रायनो बिथाङा दिनै एसे गाबोन एसे गाज्रि जानानै दिनै UPPLजों सापर्ट जानानै लैहोर फंबायखौ दिनै बिथांमोना बुयो दा बेवहाय कमप्लिटलि जड़ित दङ बिथांमोना दानस्रां नार्जारिया आरो बेजों लोगोसे सानैसो गथ'फोर दंफायो दा बेनिखायनो दिनै बिथांनि रिजोना जे बिदों दा बेनि थाखायनो जों दिनै बे सावगारिया दङ आरो बे सावगारिनि एन्सारानो बेनो जोङो बिथांनो जों श' खालामगोन जुदि बिथाङा बियोब्ला
बिथाङा रिजन बिबाय थादों नालाय दा बेनि थाखायनो दिनैहाय इउनिटेड फरामनि माखासे रुलखौ सिफायनायनि थाखाय जों बिथांखौ रिसाइबल खालामनानै जोङो बोखारनो गोनां जादों जेनेरेल सेक्रेटारि पदनिफ्राय बेनो थेंक इउ